आसामनि सा सानजा भारतनि आरो गासै भारत आरो मुलुगनिनो सासे माने आइकनिक सासे आर्टिस्ट आरो सासे गागि मेथाइ खनगिरि। बिथाङा प्रडिउसार, मिउजिक कम्पजार, मेथाइ लिरगिरि, गासैबो बिथिङाव आखा फाखा सासे जाफुंसार बेक्तित्वनि सुबुं जुबिन गार्ग, जायखौ जोङो जुबिन दा होननानै बुङो, बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया। थांनाय 19 सेप्तेम्बराव सिंगापुराव नर्थ इस्ट फेस्टिभेलाव जों जिखौ खौरां मोनदों, बाहागो लानो थांनायाव हरखाबै मोनसे जाथायाव गोलैनानै अबथिरायै बिथाङा रुंसारि जायो। आरो दिनै रुंसारि जानायनि उनाव बिथांनि गोथै देहाखौ दिल्लीसिम लाबोनाय जाबाय, दिल्लीनिफ्राय न' फारसे। आरो दिनै सरुसजायाव रायजो राजानि स्रद्धान्जलिनि थाखाय बिथांखौ लाखिनाय जागोन होननानै जों खौरां मोनदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माहारिनि आरो जोंनि आफादनि जि मोनसे बिबान, जुबिन दाया जिहेथु गासै हारि माहारिनि फ्राय 40,000नि खाथियाव 40था भाषायाव बिथाङा मेथाइ खनदोंमोन आरो बर' रावावबो बा बर' मेथाइ, गोदान मेथाइ बिथाङा 2015, 16, 17 मायथाइ समाव मोनसे गोदान सानदांथिजों गोदान मोनसे बिथिं होनानै माखासे मुंदांखा मेथाइफोरखौ बिथाङा खननानै गालांदों। आरो गोबां हारि माहारि बिथाङा गावनो मेथाइ सुजुदों, गावनो मेथाइ खनदों। दिनै बिथांनि जि अमर स्रिस्थि आरो बिथाङा होलांनाय जिखिनि बिहोमा, बेखौ जोङो मान होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु, जिल्ला, दख'रा, इउनिटआव जोङो बिथांनो स्रद्धान्जलि, बिबार बावनाय, मान बावनाय हाबाफारि जों लादों। आरो 2 मिनिट बिथांनि मुङाव जों कन्डलेन्सनिबो हाबाफारि लादों। मोनाबिलियाव 6 रिंगायाव बिथाङा जिहेथु 52 बोसोराव माने रुंसारि जादों, बेखायनो 52था आलारि बाथि बा ममबाथि जों सावनानै बिथांखौ जोङो जोबथा बिदाय होनाय दुलाराय बर' फरायसा आफादा लादों। जुबिन गार्गआ बड'लेण्ड बा बिटिआरजों बा बर' हारिजों खाथि सोमोन्दो दङ। मानो होनोब्ला बिथाङा तामुलपुर हायार सेकेण्डारियाव मेट्रिक पास खालामदोंमोन। स्कुलिया जिखिनि स्कुलिं बिथांनि जिउ जोंनि बड'लेण्डनि मोनसे हार्टलेण्डआवनो बिथाङा फरायदोंमोन। आरो गोबां खेब टंलायाव थानाय जाय पबित्र राभा बिथांनि न'खराव, एनएसडि बिथांनि न'खराव बिथाङा भिजिट खालामफैयोमोन। क'क्राझाराव, चिराङाव गोबां समाव बिथाङा दावबायहैदों। आरो जोबथा खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा दतमायाव जि जानानै थांबाय, बे जथुम्मायाव हारिमु बिलिफाङाव हांख्रायनो आं टेलिफनिक बिथांजों डिसकास खालामदोंमोन। आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे बे बाराव आं फैनो हानाय नंला, लण्डनाव आंहा शुटिं दङ, खिन्थु 2026आव एबसुनि जिखिनि जथुम्मा जायो, जेराव नोंथांमोना लिंहरो, आं बेयावनो बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन। खिन्थु बिथांनि कमिटमेन्टआबो आद्रा जाबाय, जोंनि मिजिं आरो आसायाबो आद्रा जाबाय। दा बे मोनसे दुखुनांथाव थासारि। आरो दिनै हाजार हाजार, लाख लाख माने आसामनि बिभिन्न' जाति जनगस्थि, बिभिन्न' भाषा भाषि, धोरोमारि सुबुंफ्रा जुबिन दानि थाखाय माने मोदै हुगारदों। थारैनो बिथांनि हरखाब अबथिरा जिउ नागारनाया जोंनि आसामनि थाखाय, आसामनि हारि माहारिनि थाखाय, सा सानजा भारत, भारतनि, मुलुगनि थाखाय जोबोद गिदिर खहा। जेरैबायदि माइकेल जेक्सना खम बैसोआवनो बिथाङा रुंसारि जादोंमोन अबथिरायै, बेबायदिनो जुबिन दायाबो दिनै बा माने 52 बोसोराव, 52 इयार्सआव जोंनि गेजेरनिफ्राय जानगारलांबाय। बिथांनि जिखिनि अमर सृष्टि, बे हदाय सानफ्रोमबो अमर जानानै थागोन। आरो बिथांनि मेथाइफोरा जेब्लायबो हारिमुजों जोंनि जिउ खुंनाय सहज सरल सादारन जिखिनि जोंनि जिउनि थासारि, जोंनि आगुनि गोजाम दोरोङारि गेलेनाय बायदिसिना मुवा बेसाद आरो गोदान जोलैखौ इन्सपायार खालामनाय बायदिसिना बिथिङाव बिथाङा मेथाइ खनदों। मेथाइनि मुङाव बिथाङा मेथाइ सुजुवामोन। जों जिखौ नुयो, मोनफ्रोमबो मेथाइयाव माबा नङा माबा मोनसे बिराद गोथौ आरो गुरुत्तपुर्न ओंथि हाबनानै थायो। आरो बिथांनि मेथाइफोरखौ खोनायोब्ला बे ओंथिफोरखौ, जि मोनसे भेलु, बे भेलुफोरखौ जों मोनो। दा बेखायनो बिथांनि सृष्टिया गोरलै नङामोन। आरो बिथाङा खम समावनो टाफ आरो माखासे माने। गोथौ सिन्था खालामनानै बेफोरखौ सोरजिलांदों। जुबिन दाया जेब्लाबो जोंनि गेजेराव अमर गोथां जानानै थागोन आरो जोंनि जि बिथांनि गोसोखांथियाव इयुनाव जोङो माबाफोर बेबायदि हाबा मावनो हायो नामा, बेनि थाखाय जोङो सावरायगोन आरो सावरायनानै जों थांखि लागोन। गोजोन्थों।